स्टुडिअ दं आं जेंग्रें नार्जारी। डेकापाम ख्रिस्टि भवनाव 18 आरो 19 डिसेम्बराव खुंफुंजानो गोनां धेमाजि जिल्ला इउबिपिअ आबोब आरो सानजा सानजारि नोगोर इउबिपिअ जथुम्मानि खामानिया 80% मावफुंजाबाय। धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनि सिङाव थानाय डेकापाम ख्रिस्टि भवनाव 18 आरो 19 डिसेम्बराव खुंफुंजानो गोनां धेमाजि जिल्ला इउबिपिअनि 4थि 2 बोसोरारि जथुम्मा आरो आबोबनि 6थि 2 बोसोरारि जथुम्मा लोगोसेनो सानजा सानजारि नोगोर इउबिपिअनि 2थि 2 बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो लानाया गेजेराव सानसेल'सै। बे खुंफुंजानो गोनां जथुम्मानि बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि नाथुराम मोसाहारि आरो सानजा सानजारि नोगोर इउबिपिअनि आफादगिरि राजु बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों फै आबुङै मिथिना लानि। गिबियावनो नोंथांमोननि निउस चेनेलसिम सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफाद दख'रानि जानानै गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दा जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद धेमाजि जिल्लानि 4थि 2 बोसोरारि जथुम्माजों लोगोसे धेमाजि जिल्लानिनो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 16थि 2 बोसोरारि जथुम्माजों लोगोसे जोंनि सानजा सानजारि नोगोर खौसेथि दख'रा बर' सुबुं आफादनि जिथु 2थि 2 बोसोरारि जथुम्मा बेवहाय जोङो थान्दै मेलखौ लाफानाय जादों खुंफानो। बेवहाय जोङो थान्दै मेलावहाय गिबियाव जोङो जोंनि जिहेथु बडि सोलायनो गोनां टार्मिनेसनसिम जोङो बडि गोदान दानाय जागोन। लोगोसेयैनो जोङो माखासे समाजारि जेंना जेरै उन्दै उन्दै गथ'फोर फेग्रा मुवा बेसाद लानायनि सोमोन्दै जों सावरायनो थाखाय गंफ्रोमबो गामिनिफ्राय जोंनि सानजा सानजारि नोगोरनि सिङाव गासै 41 गामि दङ बर' गामिया। बे गामिनिफ्राय जोङो आफादगिरि नेहाथारि लोगोसे लाइमोन सेंग्रा सिख्ला 6सा आफादगिरि नेहाथारि गासै गामि मोनसेनिफ्राय 8 जोन गासै 41आव जोंनि माबाया डेलिगेट्सआ 400नि खाथि जायो। बेवहाय जोङो बिथांमोनजों माखासे जोंनि सिंनि दख'रानि सिङाव थानाय जेंनाफोरनि सोमोन्दै जोङो बे डेलिगेटआवनो गुवारै सावरायनो होननानै हाबाफारिखौ लानाय जागोन। लोगोसेयैनो थांनाय टेट आनजादाव जोंनि दख'रानि सिङाव जिखिनि बर' फरायसाफोरा एबा आनजाद होगिरिफ्रा उथ्रिसार जादों बिथांमोनखौबो जोङो बे थान्दै मेलनि गेजेरावनो बरायनाय हाबाफारिखौबो लाफानाय जागोन। बे जानो गोनां कनफारेन्सनियाथ' जोंनाथ' आवगायदों खामानि दामानिफ्रा आवगायदों जोंहा पेन्डेल बिदिनो माखासे खामानिफ्रा आवगायबाय आरोखि माने बेयो दासिमहालागै आपनार 80% आवगायनाय जाबाय गासिबो बिथिंनिफ्राय। सोंबाय थानो माने र' बेयाव जोंहा माने जिल्ला इउबिपिअ आरो जिल्ला आबोब आरो माने जोंनि सानजा सानजारि नोगोर दख'रा आफाद इउबिपिअ। दा बेयो नोंथांमोननि पेन्डेलाव बेसेबां मानसि जिरायनो हानाय रायजो राजा जिरायनानै खालामनाय जादों? जोङो 2-3 रोजासो जिरायनो हानाय माबा खालामनाय जादों। मानो होनना जायगानि अनुजायै जों माबा खालामनो गोनां जाबाय। थेवबो 3-4 रोजा जिरायजानाय जों केपासिटिखौ बानायदों। डेलिगेट हिसाबै बेयाव बेसेबांसो जागोन? डेलिगेट हिसाबै जोंहा माने 1200 जाफैगोन बेवहाय माने जिल्ला आफादाव आरो आबोबनियाबो बिदिनो 800 आरो दख'रायाबो आपनार माने 500-600सो जाफैगोन। बे जथुम्मानि गेजेरजों मा हाबाफारि लानाय जादों? बे जथुम्मानि हाबाफारिजों जोंहा इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन होननानै बुंदों। इउनाइटेड जोङो बर' हारिया माबायदि इउनाइटेड थानो हागोन बेखौनो जोङो माने लाबोगोन आरो जोङो बर' हारिया माबायदि खौसेयै थानांगौ बेखौनो जों माखासे सावरायगोन आरो जोंहा माने माखासे माने आउट अफ बिटिआरआव थानाय बर'फोरनि थाखायसो इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन होननानै गिबियाव दाजेननाय जादोंमोन। बेनिखायनो जोङो इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसननि गेजेरजोंनो जोङो माने बावैसो एसे सिगाङाव जोंहा BKWSC लाबोनो हादों। जोङो बिदिनो हारिनि जाथिनि जोङो माने बर' हारिखौ जौगाहोनाय आरो जोङो बर' हारिखौ खौसेयाव लाखिनाय बेखौनो जोङो माने लाबोनो नागिरदों इउबिपिनि दारै। बे समाव बे मिटिङाव बाहागो लाफैनो थाखाय नोंथांमोना रायजोफोरखौ मा खालामसै? बे बेलायाव जोङो माने रायजो राजाखौ जोङो माने गुरैयैनो खावलायहरदों। बिथांमोननो जोङो गामि गामि थांनानै गामि लाइजाम राननानै होदों जाहाथे गामि गंसेनिफ्राय न'खरसेनिफ्राय जोङो 2-3 खरै हांख्रायहरनाय जादों आरो बिथांमोनखौ जोंहा फोथायनाय दङ आगोलफ्रावबो जोङो बिथांमोनखौ गुबुन मिटिंफ्रावबो जों लेंहरो बे आरो बिथांमोनाबो जोंखौ इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन होननाय लोगो लोगो बेयाव बिथांमोना जोबोद गाजा गोमजायै जोंखौ सापर्ट होयो आरो होबोदों आरो होबाय थागोनखौ आसा दङ। बे मेलाव रायजो राजाखौ नोंथांमोना गोबाङै लिंहरनाय जादों होनना मिथिदों। बेवहाय
रायजोफोरखौ लानानै मा मा सावरायनाय जागोन गाहाय? रायजोखौ लानानै जोङो जोंनिनो बे माने BKWACनि माखासे खोथा सावरायनाय जागोन आरो जोङो बर' हारिया माबायदियै खौसेयै थानांगौ बेफोरखौ सावरायगोन आरो उनखौ सावरायगोन आरो उननि बेलाफ्राव जोङो माबायदि थांनानै थानांगौ आरो सोलोंथाइखौ जों माबायदि जौगाहोनांगौ, हारिखौ माबायदि जौगाहोनांगौ, हारिमुखौ गाननाय जोमनाय दानाय लुनाय जोङो गासैखौबो लानानै जोङो माने बेयाव माने सावरायजोबनाय जागोन। बे हाबाफारिया सानबेसेनि हाबाफारि आरो साबैसे गाहाय आलासि महरैसो लिंहरनाय जादों? बे हाबाफारिया जोंहा साननैनि हाबाफारि। बेवहाय जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो BKWACनि CM सार, मिनिस्टार सार आरो बेजोंनो लोगोसे जोंनि UBPनि मिरु आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथांमोनखौ हांख्रायहरदों आरो जोङो बेजोंनो लोगोसे BKWACनि जेसेबां EM/EC दङ बिथांमोनखौबो लेंहरनाय जादों आरो बेजोंनो लोगोसे मिसिं अट'नमास काउन्सिलनि EM मलेन्द्र नार्जारी आरो राजु मेधक बिथांमोनखौबो लेंहरनाय जादों। आरोबाव जोंहा माने TMPKनि सेन्ट्रेल आफादनि आफादगिरि तिलक दले बिथांखौबो जोङो बेयाव लेंहरनाय जादों। बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लिरामिनि डिरेक्सनाव RG प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम। बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि, गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ। बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ। बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय RG प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन। नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बांसबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट। बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड, इलिफेन्ट राइड, टी टावार, रिभार रेफ्टिं, भिलेज भिजिट्स, फ्रिबेलि इथनिक फुड, माल्टी कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन। बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638 360 282 9859 161 912 दावराइ जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क गियाथि गाउन। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।